नोंनि खाफालनि सिन्दुरखौ नेनानै दंमोन आङो। बेबायदि सम जालांबाय। फुंनि मोनानि नोंखौ नेयो आंनि खाफालनि गोजा सिन्दुरखौ नोङो थुनो थाखाय। दिनैसिमबो नोंखौ नेनानै दं आङो। बे मोनाबिलि समाव नोंनि खाफालनि औ सना, नों हमदां हादों आंनि अननायखौ। नोंनि बे खाफालनि सिन्दुरा अरायबो जानानै थागोन नोंजों आंजों खनसे जोनोमनि हाबा जानाय। नोंनि खाफालाव गोजा फोथा समायना महर नुदों। नोंखौ नायनानै समायना मोनो, नाथाय नोंनि महरा मोजांखायनो नोंखौ नायनानै मोजां मोनो। अननो, खुदुमनो मोजां मोनो, नाथाय नोङो अनसुलि महर, गावदां, नायनो समायना। बयबो नोंखौ मुहियो नुनानै, जायो बयबो गोसो बोदोर नोंजों गेलेनो आरो नोंजों थानो। रावबो हाया नोंजों नाजाब्लाबो थानो लोगोसे, थेवबो नोंखौ हास्थायो लोगोसे थानो आरो नोंजों थांनो। नोंजों थांनानै मोनहैयो जोङो जोंनि जिउआव सम आरो बेबायदि मोनाबिलि समाव, नाथाय नोंखौ बावगार हाया। नोंखौ सानो फुंनि मोनानि नोंखौल' नेयो गासैबो खामानि गासैबो हाबाफारियाव, मानोना नोंल' जोंनि सोरां आरो नोंखौ अननो गोसो जायो बयहाबो। थाद'नाय गैया जिउआव नोंखौ नेनानै, गासैबो हाबाफारिफोराव नोंनिल' हास्थायनाय। नों मिथिगौ जोंनि जिउखौ अरायबो समाव गोजोन होयो। नोंजोंनो सावगारि सेबखांनो, खन्थाइ लिरनो, नोंनि जारिमिन खालामनो आरो नोंनि खाफालाव बेबायदि गोजा सिन्दुरखौ दोननो अरायबो नों ओरैबायदि समायना गासैनिबो सोरां होबाय थायो। नेना थागोन आं अरायबो नोंखौ बेबायदि समाव। औ सना, नोंनि महरा अरायबो खायना गोनां।